गोबाव सम आन्दलन खालामबाय एबसुआव थानानै आन्दलन खालामनानै एबसुनिफ्राय ओंखारनायनि उनाव राजनिति पार्टी इउपिपिएलआव जइन जाफैनाय जादों कारना बेनो सामाजिक जीवननिफ्राय सामाजिक जीवनखौ गारनानै जों जेरावबो सोलिनो हानाय नङा आरो एबसुनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायनि मेन कारना जाबाय बे ओनसोलाव परिबर्तननि गोनांथि जानानै फैदों परिबर्तन नांगौ जोङो मानोना 15 बोसोर सम हाग्रामा महिलारिया बिपिएफ हानजायाव थानानै जिबायदि बे ओनसोलखौ बिटिसि ओनसोलखौ लुन्ठन खालामबाय बिनिफ्राय उद्धार मोनहोनो थाखाय जों इउपिपिएल हानजायाव हाबदों आरो इउपिपिएल हानजाया दिनैनि समावहाय बिराद मोनसे पपुलारिटि गोनां मोनसे हानजा जानानै फैदों बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बेवहाय हानजायै सुबुंफोरा बेयाव हाबगासिनो दङ एनडिपि प्रग्रेसिभनि मानसिफोराबो बेवहाय दिनै जइन जानानै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायजों लोगोसे बै ओनसोलाव सोलिबाय थानाय लुन्ठन जि जाख्ल'नाय बे जाख्ल'नायखौ फोजोबनायनि खामानि मावनो बयबो जानजि खाफ्रादों मानोना बै ओनसोलाव दिनै ओरैबायदि सोलिदों केगनि रिपर्ट बायदिब्ला दिनैनि समावहाय आइसिडिएसनि मुङाव बिस्कुट साप्लाय होनायनि नामाव 27 थाखा दामनि जि बिस्कुट बेखौ 45 थाखायाव बिथांमोना देखायगासिनो दङ ट्रेक्टर होनायनि बेनिफिसियारिसनि मुङाव ट्रेक्टर होदों खिन्थु ट्रेक्टरनि नामाव मटर साइकेल बेवहाय मोननाय जादों बेबायदि मोनसे लुन्ठन बे ओनसोलाव सोलिगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो प्रिन्टार बायनाय बेवहाय देखायदों प्रिन्टार बायनाय 6,000नि प्रिन्टेड प्राइस थानाय जि प्रिन्टार मेसिन बे प्रिन्टार मेसिनखौ 11,000 सामथिंआव देखायनाय जों नुनो मोन्दों दा बियो आं बुंनाय बाथ्रा नङा बेयो भारत सरकारनि केग रिपर्टआ बुंनाय बाथ्रा दा बेबायदि आरो गोबां दंबावो जों मिथिस्लाबै गोबां बेवहाय केलेंकारि जागासिनो दं बेवहाय जाख्ल'नाय सोलिगासिनो दङ आरो बिनिफ्राय जों उद्धार मोननो थाखाय दिनैनि समावहाय उद्धार होनो थाखाय रायजो राजाखौ बिनिफ्राय परित्रान खालामनो थाखाय बिनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय जों इउपिपिएलआव हाबदों आरो इउपिपिएलआव जों हाबनायनि मेन कारना जा राजनितिक उद्देश्यनि थाखाय जों बेवहाय हाबाखै राजनितिकआ जोंनि उद्देश्य नङा राजनिति खालामनाया जोंनि उद्देश्य नङामोन खिन्थु राजनितिकआव हाबनो थाखाय जोंखौ बाध्य खालामनाय जादों राजनितिकआव जों हाबनायनि मेन उद्देश्यआनो जादों जोंनि बियो पेसाबो नङा बेयो निसाबो नङा खिन्थु जों बेखौ पाब्लिकखौ सेवा खालामनो थाखाय रायजो राजाखौ सिबिनो थाखाय जों बेयाव हाबबोदों मानोना दिनैनि समाव जोङो कारापसन मुक्त मोनसे ओनसोल बानायनांगौ आरो बेजों लोगोसे जि बिटिआर सुक्तिनि गेजेराव जिखिनि बेयाव अनुस्थान प्रतिष्ठानफोर फैदों आरो बिटिआर हिसाबै जिखिनि गामिफोरखौ सोसननांगौनि बाथ्रा दङ बै गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो इउपिपिएल हानजायाव जों हाबदों आरो इउपिपिएल हानजाखौ दिनै शक्तिशालि दिनैनि समाव जोङो गासै जायगायाव जों नुनो मोनोबा जोङो दासिम बर्तमाननि स्थितिया बर्तमानसिम जोङो 30टा सिटआव जिखिनानै दंबाय थायो उदालगुरियाव जोङो गाहायै दिनैनि समावहालागै 7टा सिटखौ जोङो कनफार्म जानानै दङ आरो 2 सिटखौ जोङो आवगायगासिनो दङ 2 सिट जोङो बे 2 सिटखौबो मोनफुंगोन जोङो 10टा सिटआव साक्सेस जानो हागोन होननानै जों साननो हायो इउपिपिएलआव एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव जइन जानाया बियो जोंनि थाखाय बिराद मोजां सिम्पटम बियो मोनसे गुड साइन मानोना बिथांमोना बेसेबांबा गोबाव हांग्राम खालामनायनि गेजेराव बिटिआर सुक्ति मोनसे खालामफैदों आरो बियो दिनैनि समाव गोजोन थासारिखौ इस्टाब्लिश खालामनायनि मोनसे लामा जोंनि ओनसोलाव मोनसे अस्त्रनि जनजनानि बेयाव सोलिदोंमोन मोनसे संग्राम सोलिबाय थादोंमोन बे संग्रामा दिनै फिनिशिं जाफैबाय आरो बे फिनिशिं खालामखांनायनि उनाव बिथांमोना जोंनि सामाजिक जिबनाव जि बाथ्राफोरखौ बिथांमोना पाब्लिक लेभेलाव लानानै फैबाय थादोंमोन बेखौ मावफुंनायनि दिनै सम आरो बे समखौ जों बिथांमोननो होनाया जोंनि रायजो राजाफोरनि कर्तब्य आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै इउपिपिएलआव हाबनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखौ जोङो इउपिपिएलनि हानजा हिसाबै बिथांमोनखौ जों बरायो